हिरो आइएसएलआव हलिचरन नार्जारिनि गेदेर देरहासारनाय। हायद्राबाद एफसी देरहासार क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बाथाबारि गामिनि बिफा उरुसिं नार्जारि आरो बिमा लक्षी नार्जारिनि फिसाज्ला हलिचरन नार्जारिया बर'नि गेजेराव मोनसे गोग्गाथाव खालामनो हादों आरो बिनि बिमाया गोजोननायजों जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। मा बुंनो दा जेनेबा बर'नि गेजेराव आंनि गथ'आ गेलेदों, गावनि नाजानायजों लोगोसे जालांदों। बिदिनो मा होनो आइएसएल इन्डिया आइएसएलनि थाखाय सासे प्लेयार जालांदों। गावनि नाजानायजों मोजाङै इसोरनि अननायजों सोरखिलांबाय। दा मैया थांनायनि मोनायाव खेला जादोंमोन, फाइनाल जानायावहाय सोनानै देहा बिराद माबा जादों आरो जोंबो न'खरनि मानसिफ्रा खुसि जादों। बिनि सोनो हानायजों लोगोसे खुसिनि गेजेरजों मोदैबो गदों, जोङो रंजादोंबो। न'खरनि थाखायबो नामजादा, गामिनि थाखायबो आरो आसामावनो गासिबो नामजादा जाहैबाय बेनो। आरो बर'नि गेजेराव बेनो थरसे हाथरखि बायदि जानानै दङ इसोरनि अननायाव। दा बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन गेलेलांनो हानायनि थाखाय आं आसा खालामो आंनि फिसाखौ जेन'बा वर्ल्ड कापसिमबो थांनो हानाय, जानो हानाय आसा खालामो आङो। बेनिफ्राय आरो मा बिदिनो आरो फैगौ खेलाफ्रावबो फैगौ बोसोरफ्रावबो मोजां गेलेनो हानाय, साबसिननिफ्राय हामसिन आरो बयजोंबो बिदिनो मिथिजानाय, अनजानाय, बाख्नायजानाय जालांबाय आरो बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन जाबावथों, सोरखिलांनो हाथों, गोजौ लेभेलाव गाखोलांनो हाथों। गेलेनाय आयदायावथ' जेन'बा फंबायाबो दा बिदिनो लाइनाव दंहैयो आरो बे न'आव फैबाबो दलद थाफैया। बिदिनो गामिनि गथ'फोरखौ फैनानै फिल्डआव फोरोंफैयो, गेलेनाय, खारनाय बारनाय आरो बिदिनो बल जोनाय फोरोंफैयो, दलद थाफैया। बिदिनो मोजां दिन्थिलांनो हाथों, गावनि माबानायजों लोगोसे बयजोंबो मोजां सानजानाय जाथों। बुंनो नागिरोदि दिनै हलिचरना बे जोंनि गामियावल' नङा एबा जोंनि जाथि बंस'नि थाखायल' नङा, बियो साफ्रोमबो बर' जाथिखौनो बियो मोनसे जांख्रिथाय जाहोदों आरोखि। थारमाने बिनि थुलुंगाखौ नुनानै माखासे नाम आं होननो हाया आरोखि, ओरैबादि गोसो जादों गथ'फ्रा बेबादि जानो नाजागासिनो दङ आरोखि, आं नुदों आरोखि। नाथाय बिसोरो कचनि अभाब आरो सोरहाबा रांखावरिनि अभाब, बिनि थाखायनो बिसोरो बे बिथिङाव एसेबां बाहागो लानायखौ नुनो बोलो मोना नुदों आरोखि। दा बेखौ बुंनो थाङो, बारा बुंनाय जानाय नङा आरोखि। दिनै हलिचरन नार्जारिया ओरैबायदि जे मानसिफोरखौ बा जोंनि बर'खौल' नङा अनेक हारिफ्रानो सोङो बे हलिचरन नार्जारिया बबेनि, मासिबां मोजां बियो फुटबल माबाखौ गेलेयो। बिनि माबाखौ नुनानै खायदा लानायखौ नुनानै एसेबां जि गोग्गाथाव आं सानो आरोखि। आरो आंल' नङा, जोंनि गामिनि बा जोंनि जाथि बंस'फ्राबो बिनि सायाव मोनसे बिराद गुवार आसा दं आरोखि। बिनि गेजेरजोंनो माखासे लाइमोनफ्राबो जाहाथे मा होनो फुटबलनि दावगानायाव बोलो मोनो आरोखि, मोनगोन होननानै आं सानो आरोखि। आंनो सासे गेलेगिरिखामोन, जेनेबा दा आंनिनो बिबथिनि फिसाला असे न'खरनिनो जेनेबा बे दिनै गेलेनानै गावनि नाजानायनि गेजेरजों दिनै हिर' इण्डियान सुपार लिगआव जेनेबा गेलेयै बे बाहागो लानानै मैया जोबथा खेला जेनेबा फाइनाल मेचआव बे दिनै लास्ट फाइनाल पेनाल्टि सुटआउटआव बे जेनेबा सोनानै देरहासार जाबाय। जोंहा गोग्गानाय दं, बाहागि जेनेबा रायजो राजा जेनेबा जोंनि बे बिटिसि हालामावनो जेनेबा। आरो बेनि अनगायै दा जेनेबा बिनि फंबाय असे, आंहा जयराज नार्जारि फंबाय, दा बे गलाघाट दंहैयो मोनसे एकाडेमियाव, जाहाथे बेजों लोगोसे जेनेबा जोंनि बिटिसिनिनो गेलेगिरि लाइमोन जेनेबा फुटबल बा जिखुनु गेलेनायावनो आरोखि बेबायदिनो दावगालांथों, मुंदांखा जाहैथों। बा आंनि फंबाय हलिचरनाबो जेनेबा गेलेनानै बेनिखौ आरो साबसिन गेलेबावनो हाथों। नाजानायाथ' बयनावबो थाखायो। आंबो सासे प्लेयारमोन, आं इन्टार डिस्ट्रिक्टखौ जेनेबा खेबबा गेलेदों। जेनेबा जों बिसिम हाहैयासै, थेवबो जे आंनि साननाया बेनो दे
नेक्स्ट जेनेरेसन आरोखि ना मोजां सुबिदा मोनलाङो चान्स मोनलाङो गेलेनो हायो दा जेने जोङो फुटबलनिनो जेनेबा न'खरनि मानसिमोन जेनेबा आं जुदि सुबिदा मोनाखैबालाय मा जानो थुलुंगाखौथ' होनांगोन जेनेबा दिनै फंबायानो नाम जाहैबाय जेनेबा बर'नि गेजेराव ओमफ्राय आंनि फंबाय सासे दंबावो दा बेनि हलिचरन नार्जारिनि फंबाय सासे दङ गलाघाटआव दा एकाडेमियाव दंहैयो आरो बेफोरबायदिनो ओंखारलांथों गामि गामि जोंनि बिटिसि हालामाव बा आसामावनो बर' फिसाफ्रा आं बेखौनो होननानै आं बुंनांगौखौ फोजोबनाय जाबाय गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन